खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो BTCनिफ्राय गांसे नटिफिकेशननि गेजेरजों दिनैनि सानखौ रेस्ट्रिक्टेड हलिडे फोसावदों BTCनि मोनबा जिल्ला क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि आरो तामुलपुर गासै मोनबा जिल्लायाव BTCनि गुबुन गुबुन बिफानफोराव दिनैनि सानाव रेस्ट्रिक्टेड हलिडे फोसावदों उरिया कमिउनिटिनि नुवाखाई उत्सबजों सोमोन्दो लाखिनानैनो दिनैनि सानखौ रेस्ट्रिक्टेड हलिडे फोसावदों गावखौ फसंथानो थाखाय आरो गाव गावनि नखरखौ बेंनो थाखाय जोंनि गोबां बर' सुबुंफोरा गुबुन रायजोआव थांनानै खामानि मावहैयो जोंनि ओनसोलाव खामानिनि आंखालनि थाखायनो गुबुन रायजोआव हाथा हामा खामानि मावनो थाखाय थाहैनो गोनां जायो नाथाय बेनि गेजेरावनो गोबां जाथायफोरबो जायो खामानि मावनो थांनानै गोमाहैनायनि खौरांखौ जों सम सम मोनबाय थाबोदों बेबायदिनो जम्मु एन्ड काश्मीरनिफ्राय सासे बर' सुबुंखौ क'क्राझार पुलिसा रैखा खालामनानै लानानै फैदों मुङा जयदेब ब्रह्म क'क्राझार पुलिस थानानि असिया फोरमायथिनाय बायदिब्ला जम्मु एन्ड काश्मीरनि पुन्छ जिल्लायाव थानाय मेन्धार पुलिस थानायाव क'क्राझार जिल्लानि सासे सुबुङा जोखोम जानाय हालोदाव दंखौ समाज बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोन्दोंमोन जायखौ लानानै मेन्धार पुलिस थानाजोंबो सावरायहरनाय जादोंमोन बेनि उनाव क'क्राझार पुलिस हेडक्वार्टारनि बिथोन बायदियै जम्मु एन्ड काश्मीरनि मेन्धार पुलिस थानायाव थांनानै जयदेब ब्रह्मखौ लाबोफिननो हादों फोरमायथिनाय बायदिब्ला जयदेब ब्रह्मआ थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो जम्मु एन्ड काश्मीरनि मेन्धार ओनसोलाव दंमोन नाथाय बिथांखौ बेंटलनि होननानै मिथिनो मोननाय जादोंब्लाबो बेंटल बबेखिनिनि बेखौ मिथिनो मोननाय जायाखै बेनिखायनो सोरबाफोर बिथां जयदेब ब्रह्मखौ सिनायोबा आरो बिथांनि नखरनि सोमोन्दै मिथियोब्ला क'क्राझार पुलिस थानायाव खौरां लानो थाखाय खावलायहरदों क'क्राझार पुलिस थानानि असि बिथाङा लोगोसे जयदेब ब्रह्मनो फाहामथायनि गोनांथि दं होननानैबो फोरमायथिदों बिथाङा आरो बिथाङा गावनि गासैबो थंखौ दासिमबो खोन्थानो रोङाखै होननानै क'क्राझार पुलिस थानानि असि बिथाङा फोरमायथिदों सारअन्थाइ गावनायजों बिबै फिसौ सानैनि जोखोम जानाय बिबैनि मुङा लावगि बसुमतारी 65 बोसोर बैसोनि आरो फिसौनि मुङा इसाक बसुमतारी 1 बोसोर बैसोनि बिथांमोना चिरां जिल्ला सान्तिपुर 1 नं उदालगुरि गामिनि थागिबि जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला फुंनि 7 रिंगासो समाव बिबैया फिसौखौ बामनानै ओंखाम संग्रानि खामसालियाव मैगं सायबाय थादोंमोन बेयावनो बिथांमोन सानैनि सायाव सारअन्थाइ गावदों जायजों सानैबो थाल गैयै जादोंमोन आरो बिथांमोनखौ खाथिनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन नाथाय उनाव काजलगावनि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी सोरखारि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों फोरमायथिनाय बायदिब्ला बिबैनि थासारिया दा एसे मोजाङाव फैबाय नाथाय उन्दै गथ'साया गोब्राब जोखोम जादों चिरां जिल्लायाव सारअन्थाइ गावनाय जाथायनि अनगायैबो डिब्रुगड़आवबो गोबां बारहुंखा आरो अखा हादों गिख्रंथाव बारहुंखाया फारसेनिफ्राय सिलिंखार खालामलांजोबदों बारहुंखा बारनायनि जाहोनाव गेदेर गेदेर दंफांफोरा गुबुनानै न' आरो लामा सामाफोराव बायसिनदों जायजों न' बांफोरा थेर बेथेर जादों आरो लामाफोरा बन्द जानानै थानो गोनां जादों गिख्रंथाव बारहुंखा बारनायजों गोबां बिफां लाइफां गुबुनाय आरो मोब्लिब खुन्थिया गुबुनायनि थाखाय मोब्लिबबो गैयै जादों आलफाया फिन गावसोरनि केडारखौ थैनायनि साजा फोसावबावबाय थैनायनि साजा फोसावजानाय आलफा केडारा गवालपारा जिल्लानि लक्ष्मीपुर गामिनि थागिबिमोन मुङा रिहान आसम उफ्रा मुं महम्मद सैफुल इस्लाम फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय दान मोनथाम मोनब्रै सिगांसो आलफायाव हाबदोंमोन रिहान आसमा नाथाय खेबनिफ्राय खेबले खारखुमानो नाजानायनि थाखायनो थैनायनि साजा फोसावदों आलफानि दैदेनगिरिया रिहान आसमा भिडिअनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा थांनाय 22 जुलाइआव म्यानमाराव थानाय केम्पनिफ्राय खारखुमादोंमोन नाथाय हमजादोंमोन फिन 23 आगस्टआव खारखुमाबावदोंमोन बेयावबो हमजादोंमन आरो हमनानै गुबुन केम्प फारसे लांबाय थानाय समावनो बयबो उन्दुबाय थानाय समाव खारखुमाबावदोंमन नाथाय फिन 25 आगस्टआव हमजाफिनदोंमोन बेनि उनावनो मैया गांसे प्रेस रिलिजनि गेजेरजों रिहान आसमखौ थैनायनि साजा फोसावबाय आलफानि दैदेनगिरिया रिहान आसमखौ थैनायनि साजा फोसावनाय लोगो लोगोनो नखरनि सुबुंफोरनि मेगनाव मोदैनि बाना मोनसे दुखुनांथाव थासारि जानायखौ नुनो मोननाय जादों मख'नो गोनांदि थांनाय मे दानावबो आलफाया गावसोरनि सानै केडारखौ थैनायनि साजा फोसावदोंमोन आसाम पुलिसनि जानानै आलफायाव हाबनानै खौरां हरखुमानायनि दाय हमनानैनो धनजित दास आरो सन्जीब शर्मा सानै आलफानि केडारखौ आलफानि दैदेनगिरिया थैनायनि साजा फोसावदोंमोन श्रीरामपुराव उदाङै सिन्डिकेट राज सोलिगासिनो दं ब्रयलार लाबोनाय गंसे गारिनिफ्राय 32,000 रां लानाय जायो श्रीरामपुराव सोर उदाङै रां खांगासिनो दङ बेनि सायाव सिग्रोमनानै रायजो राजाफोरनि गेजेराव लाबोनांगौ बे दाबिखौ खालामदों एमएलए रबिराम नार्जारिया एमएलए रबिराम नार्जारिया फोरमायथिनाय बायदिब्ला श्रीरामपुर गेटआव उदाङै गारिफोरनिफ्राय रां खांनाय जागासिनो दं ब्रयलार दाउ लाबोनाय गंसे गारिनिफ्राय 32,000 अमा लाबोनाय गारिनिफ्राय 1,50,000 दाउदै आरो ना लाबोनाय गारिनिफ्राय 1 लाख बेबायदिनो जायखिजाया लहा सिमेन्ट आरो मैगं थाइगं लाबोनाय
साखा खब्रै गारि आरो साखा खबनै बाइकनिफ्रायबो उदाङै रां खांनाया जागासिनो दं जायनि थाखाय हाथाय बाजाराव ना बेदर मैगं थाइगंनि बेसेना बांदों आरो गरिब दुखुथिया नखरफोरा जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। लोगोसे बुंथिबावदों दि श्रीरामपुराव गारिफोरनिफ्राय आयेन बेरेखायै रां खांनाय बे खामानिखौ फालांगिरिफोरजों लोगोसे गासैबो आसामानो मिथिजोबो आरो बिटिसि सोरखारनि सिङावनो बे सिन्डिकेट राजखौ सालायगासिनो दं होननानैबो बुंथिबावो एमएलए रबिराम नार्जारिया। लोगोसे बिटिसि सोरखारनि सिङाव जाय बे सिन्डिकेट राज एबा रां खांनाय हाबाखौ मावनायाव गुबैयै आखाइ दं बेनि सायाव नायबिजिरनानै रायजो राजाफोरनि गेजेराव लाबोनो थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौबो खावलायहरो एमएलए रबिराम नार्जारिया। रायखांनो गोनांदि बिपिएफ दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय दासान्दि डिस्ट्रिक्ट लेभेलनि मबिलाइजेसन खुंगासिनो दं। मैया गसाइगावआव जोबथा सुबुं सांग्रांथि मेलखौ खुंदों। दानि सोलिबाय थानाय बिटिसिनि राजखान्थि थासारि आरो बिटिसि सोरखारनि खामानिफोरनि सायाव रायजो राजाफोरनो सांग्रांथि होनो थाखायनो बे सांग्रांथि मेलखौ खुंनाय जादों होननानै फोरमायथिदों एमएलए रबिराम नार्जारिया। बे हाबाफारिनिफ्रायनो बिथाङा बुंथियो दि बिटिसि सोरखारा मिरु सोरखारनिफ्राय जेबो बिथांखि लाबोनो हायाखै। बिथार गोरोबथानि गेजेरजों जि 1,500 कौटि रां मोननो गोनां दंमोन बेनि 15 फैसाखौबो दिनैसिम बिटिसि सोरखारा लाबोनो हायाखै। बेनि अनगायैबो फसंथानफोरखौबो लुनो हायाखै। सिगांनि हाग्रामा महिलारिनि सोरखारनि समाव गायसनखानाय फसंथानफोरनि फिथाखौसो हास'गासिनो दं आरो बिपिएफ सोरखारनि समाव सेंसन जाखानाय स्किमफोरखौसो फाउन्डेसन खालामगासिनो दं होननानै बुंथियो एमएलए रबिराम नार्जारिया। आरो बिटिसिआव खामानि मावनो हायैखौ गबिन्द बसुमतारिया गावनो सिमान लादों होननानैबो बुंथिबावो एमएलए रबिराम नार्जारिया। आनजादाव खम नाम्बार मोनोब्ला फोरोंगिरिया फरायसाखौ साजा होयो ना फरायसाफोरा फोरोंगिरिखौ साजा होयो? बेनि फिननाया फोरोंगिरिया फरायसाफोरखौ साजा होयो। नाथाय खोनाफेरै आरो नुफेरै जाथाया सोराङाव फैदों। आनजादाव खम नाम्बार मोननायनि थाखाय फरायसाफोरा फोरोंगिरिफोरखौ दंफाङाव खानानै साजा होदों। भिडिअ ससियेल मिडियाआव गोबां गोसारदों। बे जाथाया झारखन्डनि धुमका जिल्लायाव जादों। रिपर्टनि बायदिब्ला धुमका जिल्लानि गपिकान्देर पुलिस थानानि सिङाव थानाय गभर्नमेन्ट शेड्युल ट्राइब रेसिडेन्सियेल स्कुलनि थाखो 9आव फरायनाय फरायसाफोरा फोरोंगिरिफोरनि सायाव बे इनायखौ मावदों। झारखन्ड एकाडेमिक काउन्सिलआ फरायसाफोरनि रिजाल्ट फोसावनायनि उनावनो बे थासारिया जादों। फरायसाफोरा अजद होनाय बायदिब्ला फोरोंगिरिफ्रा प्रेक्टिकेल आनजादाव खम नाम्बार होनायनि थाखायनो आरो क्लार्कआ फरायसाफोरनि नाम्बारखौ आपल'ड खालामैनि थाखायनो गोबां फरायसाफ्रा फेल जानो गोनां जादों। सा 32 फरायसाफोरनि मादाव सा 11 फरायसाफोरनो प्रेक्टिकेल आनजादाव ग्रेड DD होनायनि थाखायनो फरायसाफ्रा फेल जानो गोनां जादों। खम नाम्बार मोननायखौ लानानै आनजाद पेपारखौ फिन नायफिननो थाखायबो फरायसाफ्रा फोरोंगिरिफोरखौ खावलायदोंमोनब्लाबो फोरोंगिरिफ्रा जेबो खोमा होआखैमोन। जायनि थाखाय सानै फोरोंगिरि आरो सासे क्लार्कखौ फांसे दंफाङाव दुरुंजों खाबथाबनानै साजा होदों फरायसाफोरा। नाम्बार खम होनानै फरायसाफोरनि इयुनजों गेलेनायनि अजद होदों फोरोंगिरिफोरनि सायाव आरो बेनि थाखाय साजा ला होनानै फोरोंगिरिफोरखौ रायनायखौबो भिडिअ नुनो मोननाय जादों। फोरोंगिरिफोरखौ साजा होनाय बे जाथायखौ फरायसाफोरानो मबाइलजों भिडिअ सेबखांनानै समाज बिजोङाव एंगारनानै होदों जाय गोबां भाइरेल जादों। फरायसालिनि फरायसाफोरानो फोरोंगिरिफोरखौ दंफाङाव खाबथाबनानै साजा होनाय बे खौरांखौ मोननानै सुरेन्द्र हेम्ब्रम ब्लक इडुकेसन एक्सटेनसन अफिसारा जाथायथिलियाव थांनानै फोरोंगिरिफोरखौ रैखा खालामहैदों। खौरांनि बायदिब्ला फरायसाफोरा फोरोंगिरिफोरनि सायाव इनाय खालामदोंब्लाबो फरायसाफोरनि इयुनखौ नायनानै फरायसाफोरनि हेंथायै एफआइआर होनाय जायाखै। चिरां जिल्लायाव कंग्रेस दोलोआ सांग्रांथि मेल खुंनायजों लोगोसे दोलोआव हाबनाय हाबाफारि खुंदों जेराव बाहागो लादों गर्जन मुसाहारिया। गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गोबां सुबुंफोरा कंग्रेस दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों गर्जन मुसाहारि बिथाङा। बे हाबनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां गर्जन मुसाहारिया बुंथिदों दि बै समाव बिपिएफआ कंग्रेसखौ जोगारनानै बिजेपिखौ मोजां साननानै बिजेपिखौ बिटिसिआव सोदोंमोन। नाथाय बिजेपिआ दा बिपिएफखौ गारनानै इउपिपिएल दोलोजों बिटिसिआव सोरखार दादों। दा इउपिपिएल दोलोआ बिजेपिखौ मोजां साननानै दं। नाथाय फैगौ 2025-26 मायथाइयाव बिजेपिआ इउपिपिएल दोलोखौ थगायगोन आरो बर' रायजो राजाफोरखौबो थगायगोन। बेखौ रायजो राजाफ्रा बुजिबाय, बेनिखायनो कंग्रेस दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो गर्जन मुसाहारि बिथाङा बुंथिबावदों दि बिजेपिआ सोरखाराव फैयोब्ला सोमावसारगिरिफोरनो बड'लेण्ड होगोन होननानै मेनिफेस्ट'आव लिरखाबाय होननानै बिजेपि दोलोआ थांनाय 2014 मायथाइयावनो बुंथिदोंमोन। नाथाय बिजेपि दोलोआ सोरखाराव फैनायनि उनाव बिटिआरसो होदों आरो बेजों बिटिसिनि थाखानाय गोहोफोरखौसो आसाम सोरखारा लांफिनजोब्बाय। बेराफारसेथिं साख्रि होनो हायाखै। गासै मुवा बेसादनि बेसेनफोराबो बांजोब्बाय। जेरावबो टेक्स लाजोब्बाय। लामा ससे दावबायनो हाला, टल गेटफोराव फैसा लायो होननानै अजद होयो गर्जन मुसाहारिया। रायजोआव फिन माद्रासा सिफायदों। माद्रासानि फोरोंगिरि मुफ्ती हाफिजुर रहमाना फोरोंगिरिनि खामानि मावनायजों लोगोसे जिहादिजों सोमोन्दो थानाय खामानि मावोमोन बेखौ मिथिनो मोननायनि उनावनो गवालपारा पुलिसआ मुफ्ती हाफिजुर रहमानखौ एरेस्ट खालामदोंमोन आरो
बङाइगाव एडमिनिस्ट्रेशना बङाइगाव जिल्लानि जगिघोबा पुलिस थानानि सिङाव थानाय मार्काजुल माआरिफ क्वारियाना माद्रासाखौ बुफायनो थाखाय बिथोन होदोंमोन। बे लेखायै माद्रासाखौ गोबां बुलडजारफोरजों बुफाय बुसि खालामदों। आल कायदा इन्डियान साबकन्टिनेन्ट आरो आनसरुल्लाह बांला टीम उदखारि हान्जाजों सोमोन्दो थानाय इमामफोर आरो माद्रासाफोरनि फोरोंगिरिफोर गासै सा 37खौ रायजोआव हमनो मोननायनि उनाव माद्रासाखौ बुफायनाया बेयो थामथि खेब। बेनि सिगां गंनै माद्रासाखौ बुफाय बुसि खालामखांबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।